खुंगा जिगुथि जैखोन नार्जारी बागी फोलेर सन्मिलना साननैनि हाबाफारिजों दिनै जोबलांबाय। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिय'आव आं सांग्रिला नार्जारी। इं 1937 मायथाइनिफ्राय खुंजाबोनाय जैखोन नार्जारी बागी फोलेर सन्मिलननि खुंगा जिगुथिया दतमा सामथाइबारि गामियाव मैयानिफ्राय जागायनानै दिनै जोबथा सानाव आगान होबाय। दिनैनि जोबथा साननि हाबाफारियाव फुंबिलियाव मुंख्लंफोरनो मान बावनायजों जागायनानै बागी फोलेरजों सिनायथि लालायनाय आरो बेनि उनाव मोनसे गेवलां मेलबो जानानै थाङो। बे बागी फोलेर सन्मिलनाव आसाम रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे बागी सन्मिलननि सोमोन्दै गुवारै मिथिना लानि। जैखोन नार्जारीनि बागी सन्मिलन खुंनाया 1937 निफ्राय गुनगुनि खाथायाव आरम्भ जादों आरोखि। दिनैसिम फैयै फैयै 19तम जाफैबाय, माने 19तम जाफैबाय आरो एक्चुअलि जोङो बोसोरे बोसोरे खुङो आरो खुंनांगौ, आगोलाव खुङोमोन। दा खिन्थु कभिड जानायनि थाखाय जोङो बोसोरे बोसोरे खालामनो हायाखै। देग्लाय थेवबो बहाय जोबथानायाव सामथाइबारि गामियाव जाफैबाय आरो जोंनि बे बाहागि सन्मिलन खालामनायनि मेन उद्देश्यआ जाबाय जोंनि बाहागिफोरखौ बे सन्मिलनाव फैनाय मानसिफोरखौ गावबागाव न'खरनि खबर आरो सोरनि फिसाया मा फरायगासिनो दं, ओमफ्राय सोर मा साख्रि मावनानै दं आरो सोरनि बिमा बिफाया माबोरै दं बेफोरखौ मिथिलायनो थाखाय जोङो बेखौ खुङो। आरो जोंहा मोनसे गिदिर मोनसे लेखा दङ, गिदिरथार। बेहाय गासिबो फेमिलिनि रेकर्डफोर दंजोबो आरोखि। सोर मा फरायदों मा फरायाखै, सोर मा साख्रि मावदों साख्रि मावाखै। आरो बेखौ दोननायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे बाहागिजों बाहागि हाबा जालाया, मिथिबायथ'। माने लेखा फरायनायावथ' बिदिनो हयथ' मोनथिलायाबालानो मोजां मोनलायनाय मानाय थानोबो हागौ ना। दा ओंखायनो बे लेखाखौ जों साफायदों जाहाथे बे परिसया बयबो मिथियो आरो न'खरनि मानसिया स्पेसियेलि गार्जेना जाहाथे मोनथियो, बेबादि जादों आरोखि। दाख्लैसो एसेयावनो माने एक्सिडेन्ट जालायनाय बायदि जानोसैमोन। मानो होनबा आदा कमलनि फिसाजोनि फिसाजो, बेखौ सासे मानसियाथ' मिथिया नालाय, जोंनि उन्दैथारनो जासिफैदों आरोखि। ओमफ्राय माने साख्रि गैयाबाबो जागोन, आंहा साख्रि दंखायो, आं हाबा लागोन जाहैबाय आरोखि। ओमफ्राय आङो गुदि खिथा खबर लाबाय। खबर लानानै मिथिनो मोनबाय जे आदा कमलनि फिसाजोनि फिसाजो न'खरनिथार। दा ओंखायनो आं बुंदों हाबाब बेथ' जानो हाया, आंखौसो बैखद खालामगोन बाहागिफ्रा होननानै। ओमफ्राय खारन जोंनि मेन उद्देश्य बा बेखौ सन्मिलनखौ खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बेफोरनो। दा आङो थांनाय बाराव मिटिङाव आंखौ बक्तब्य लाखिहोदोंमोन। आं बुंदों जों खालि बाहागि सन्मिलन खुंनानैल' जानाय नङा, जों सोर बाहागिया मा जादों, माबोरै अबस्थायाव दङ बेफोरखौ खबर लालायनांगोन। आरो बेनिफ्राय सोरबा जुदि बाहागिफोरनि बिथोराव जेरखम ब्रिलियान्ट गथ' थाखा फैसानि जुनै माने माबानो हायाखै, फरायनो हायाखै, बिसोरखौ माने सहाय खालामनायनि माबा मोनसे राहा लामा जों लानांसिगोन। खालि सन्मिलनल' खुंनानै मारै जानो। दा ओंखायनो मोनसे सर्स दिहुननायनि मोनसे सिन्थाबो खालामलायदोंमोन आरोखि। दा दासिम जानानै फैयाखै। बेखौ खुंखांनायनि फैरैनो जोंहा कभिड जानानै फैबाय। दा जों जेबो खामानि मावनो हायाखै। आं खिन्थु बुंदोंमोन जे बेखौ इमिडियेटलि जों खालामनांगौ, खारन माने जोंनि बंस'नि बिथोराव बुंनो थाङोबा IAS दं, IPS दं, आरो बेनिफ्राय नोङो डाक्टार इन्जिनियार दङ, बहुद दं। दा ओंखायनो जों आरो सोरबा माने फरायनाय गथ'फोर, ब्रिलियान्ट गथ'फोर, बिसोरखौ जों बोरैबा सहाय खालामनो हायो नामा, गोजौआव नारखोहरनो हायो नामा, बेनि मोनसे पुँजि जगार खालामनायनि जों सिन्था खालामनायदोंमोन आरोखि। खालि सन्मिलन खुंबाय, जोब्बाय, बिदिजों जायाबालानो जों मोनसे राहा लामा लानो थाखाय सिन्था खालामनाय जादोंमोन आरोखि। जे बाहागि सन्मिलन जादों दतमा सामथाइबारि जाबाय। माबा जाबाय 11 थारिखआव 11-12मोनथ' दिनै साननै जादों 12 थारिख। दा बिथांमोना जोंहा गोदो आबौ सासे जोंहा माबा पुरेन ब्रह्म,
गथ'मा एमइ स्कुल सरि माबा हिन्जावफोरनि स्कुलावनि हेडमास्टारमोन दा बिथांमोननि फिसालाफोरा आदैमोन बिथांमोना गावसोरनिफ्राय लाबोबाय 19तम बा जोंहा भागि मिटिं आरोखि बेनि सिगाङाव जोंहा नायगाव मावरि गामियाव जादोंमोन आरो बेनि सिगाङाव माबायाव 11आव आरो खेबसे माबायाव जादोंमोन लालियापारायाव दा जाय हक जोंनि भागि मिटिङा 2 बोसोर सिगाङाव बोसोरफामोन दा बोसोरनै बोसोर लानाय जाबाय बे दुखुनि बाथ्रा नियमाव जों माने 11आव माबायाव जादोंमोन 18 जादोंथ' 20आव जानांगौमोन 20आव खालामनो हायाखिसै माबानि थाखाय जा कभिड कर'नानि थाखाय ओमफ्राय दा 2 बोसोर फलानै जों 22आव जाहैबाय आरोखि दा बेनो नेक्स्ट इयार थारमाने माबायाव रौता सारिआलियाव थांखि लानाय जादों दा मा रोखोम जायो दा बे भागि सन्मिलनखौ लानायनि मेन थांखिया बेनो मा जोंहा बुंनो थाङोब्ला जोंहा एकमात्र गावजों गाव सिनायनायाथ' दा जा बिथां जोंहा हेमेन ब्रह्म बेबो बिथाङाबो बुंदों जोंहा जेनेबा माबा सोलोंथाइखौ फार्स्ट माबादों नाजाथारदों सिगाङावनो दा जैखोन नार्जारिनि खोथाया बंस'आ जाबाय जोंनि बंस'आ गासैबो बिसेस करे जानानै जों फोलेरा दंमोन ज' दंमोन सिगाङाव खिन्थु बिनि उनाव जोंहा फोरसा जाजोब्बाय गासै बिदिनो लाहिनि थिनालि बा माबायाव जोंहा तेजपुराव दं बा माबायाव मा होनो धेमाजि सिमेन्ट सापरि माबायावबो दङ मा होनो गजलक्ष्मीफ्रावबो दा जोंहा आबौमोना आयंमोना गोदोनिफ्रायनो ज' दंमोन लासै लासैनो बिदिनो गावसोर बांनाय लगे लगे गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव सहैबाय आरोखि दा बेनो जोंनि बाहागिया जों लुगैदों मा जोंनि गथ'फ्रा जाहाथे इयुनाव जों जिखिनि जोंथ' बोरायलांबाय माबाबाय खिन्थु इयुनाव जाहाथे गथ'फ्रा जाहाथे गावनि माने बंस'नि मानसिखौ सिनायलायनाय खोथा आरो फरायनायखौ जाहाथे मोजाङै नाजानो हायो आरो गार्जेनबो एसे कसियास जानांगोन जे मोजाङै जाहाथे फोरोंनो हायो आरो जा नुनो मोन्दों आं जोंहा बर' हारियावबो अनेक दङ बिदिनो बाहागि सन्मिलन जालायो खिन्थु जोंनिखौ आं एसे सिन्था खालामनानै आं सोङोब्लालाय जोंनि बाहागि सन्मिलना एसे गोजौसिनाव दं बांसिन आरो गावसोरबो सिखार लादों आरोखि दा बेबादि खोथा आरोखि दा ओंखायनो आं बुंदों दासो एसे आगोलाव जोंहा बर'फ्रा जोंहा मेट्रिकआथ' आवगोलावनो दङ दा इन्जिनियार दङ IAS दङ जोंहा आदै माबा हरिशंकर सिभिल इलेक्सन कमिसनार जादोंमोन बिथाङाथ' फैनो हायाखिसै खोथानो जा माबा दंमोन डिरेक्टर इडुकेसन माबा जोंहा आबौ गदिराम ब्रह्म पानिजानिनि बिथाङाबो फैनो खोथामोन खिन्थु हायाखिसै सिंस्रि सानाय थाखाय बिथांमोनखौ नुबा जों बयबो बयखौबो आं बुंनो हागौमोन जे जोंहा एरखम जादों गथ'खौ जेरखम फरायनो हायो बोरै माबा हायो जों मोजांखौनो खालामनो हागौ जों नाजागोन होननानै दा बेबादिनो अनेक आं ओंखायनो दहाय बुंखादों दे जों मिथिङाव एटलिस्ट BA जायफोर BA फरायगासिनो फाइनाल जाबाय पास जानाय बा MBA बा IIT बे साबसे दङ बा जायखौ फरायना क्लियार जाबाय बिथांमोननि नामखौ होनो हायोबा जों मोजां आं बुंदों जोंनि जाय सोद्रोमाफोर फैदों बर्थमान दा जों माबा भागि मिटिङाव बेफोरखौ आं एसे बिदों आरोखि जों नेक्स्ट स्टेपाव जों बेखौ माबायाव जोंनि जेखिना जे बंस'बालियाव जों बेखौ सोदेरफानो हायो आरोखि ओमफ्राय जों दहाय जा फंबाय हेमेन ब्रह्म एक्स MLA आ बिथांखौबो दा जेखौ बुंदों जों जिखिनि गरिब गुन्द्रा दं जों बर' जोंहा बाहागियाथ' अनेक माबा दङ गरिब गुन्द्राबो दङ बेफोरखौ जों बोरै ट्रास्ट खुलिना जों बोरै फान होना जोंनि जाय गरिबफ्रा ब्रेन लिटार गथ'फ्रा जेनेबा बिसोरखौ जों बोरै फोरोंनो हायो बेखौ जों नाजागोन आरोखि खिन्थु दुर्भाग्य जों माने फैसा खांनाय माबायाव खिन्थु जाया दा ओंखायनो बेखौ जों थांखि लाथारसै आरो एबार दा जोंहा 19तम जाबायथ' नायनोसै नेक्स्ट टाइम 24तम फुड एन्ड सिभिल साप्लाइ आरो बिथाङा मुसलपुरनि दा थायो गुवाहाटियाव दा बिथांखौबो दङ दा जेरै दा माबा दङ अन्जय ब्रह्म फिसौ जाबाय माबा आबौनि फिसा दंमोन माबा पुतुल